दिनै जोङो दतमा ब्लकनि सिङाव रामफलबिल बिसिडिसिनि आन्दाराव एकदम सा रायमाना नेसनेल पार्कजों नांजाबनाय मोनसे गामि दङ निजोमगुरि गामि होननानै बुङो। दा बे गामिनि लामानि अबस्था बिराद गाज्रि। गोबाव समनिफ्राय बिथांमोना बिराद माने खस्थ'यै बे सोलिबोनांदोंमोन। थांनाय 17 बोसोरावबो बिथांमोननि गामिनि लामाखौ मावफुंजायाखै। खोब खस्थ'खाय आरो दैज्लां बोथोर फैनायखाय लामानि अबस्थाया बिराद गाज्रि। गथ' गथायफोर स्कुलाव थांलाय फैलायनि थाखाय बिराद दिगदार। दा बे हिसाबै साइकेलफोर सालायजाया। दा बेखौ नुनानै जोंना बे गामिनिनो एसे साखाथियाव बिथां मनज नार्जारिनि न' उवां, बिथाङा बे ओनसोलनि गासै समस्याफोरखौ बुजियो। दा बिथांमोननि बे समस्याखौ नुनानै जास्ट दैज्लां बोथोर बारजासे जाहाथे एसे थांलाय फैलायनि सुबिदा जायो। गथ' गथायफोरनि स्कुलाव थांलाय फैलायनि हान्था मेलानि राहा, रायजो राजाफोरनि जे हाथाय बाजार थांलाय फैलायनि जे हान्था मेलानि राहाया जाहाथे बे दैज्लां खनसेखौहाय एसे मोजाङै बारनो हायो। बिनि थाखाय माखासे जायगाफोरावहाय हिउम पाइप माने बसायनानै होनाय जादों आरो सेन्ड ग्रेभेलनि बेब'स्था खालामना होनाय जादों। दा बे हाबाफारिखौ दिनै मावफुंनाय जादों। दिनैल' नङा, मैयानिफ्राय मावदों, सानसे हायाखै। मैयाबो JCB गंसे आरो ट्रेक्टर गंथाम लानानै मावदों आरो दिनैबो बिदिनो थिग JCB गंसे आरो ट्रेक्टर गंथाम लानानै मावबाय थादों। आरो गाबोनबो बे माने खामानिया कन्टिनिउ थाबाय थागोन। हयथ' गाबोन जोबहैनो हागौ। दा बे हिसाबै बिथाङा आंखौबो एसे हांख्रायनाय लेखायै आंबो नुजाफैबाय आरो बिथांजों आं एसे माने मदद खालामफैबाय। दा आं बिथांजों आंजों एसे बे गामिनि रायजो राजाफोरनि जे लामानि जे गाज्रिथार अबस्थाखौ जों एसे सहाय खालामफैदों। दा गामिनि रायजो राजानो जाहाथे जोंनि UPPLनि फारसे एसे जाहाथे जोंखौ मदद खालामो, जों बिनि थाखाय बिथांमोननि एसे जोङो सहाय खालामनो जों फैदों आरोखि दिनैहाय। सरकारि आसनिनिफ्राय ना नोंथांमोननि रां? सरकारि आसनिनिफ्राय नङा, सेस्था खालामबाय थादोंमोन। दा सरकारि आसनिया बे गामियावहाय दासिमहालागै सफैथ'वाखैमोन। हयथ' नेक्स्ट बोसोरावहाय बे गामियाव माबा मोनसे माने MGNरेगानि दारैबा माजोंबा मावफुंजागोननि मोनसे खोथा मिथिदों। अब्लाबो नैबे दैज्लां बोथोरावहाय बिथांमोनहा जाहाथे बे दैज्लांसेखौ बारहोनो हायो, बिनि थाखाय जोङो जोंनि पकेटनिजों एसे मावग्रोना होनाय जाबाय आरोखि। बेखिनियानो। सरकारनि साफा दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोना सरकारनि आसनिजोंनो सिगां समावहाय मावनो हायोमोन। दा नोंथांमोनहाबो सरकारनि आसनिनिफ्राय बेखौ मावाखै, नोंथांमोननि पकेटनि रांजोंसो मावनायखौ नुनो मोनदों। मानि थाखाय बेफोरबायदि जादों? खोथायाथ' बेयो सैथो, खिन्थु आथिखालावहाय दतमा समस्तियावहाय UPPLनि माने MCLA गैया आरो MLAआबो माने दतमा समस्तियावहाय जे 29 नं क'क्राझाराव गोलैयो हिसाबै माने दतमा समस्तियावहाय MLA आरो MCLA मोननैबो BPFनि। दा बिदिखाय बिथांमोनहा अबस्से गावसिनि माने MCLA फान्डजों मावोबा मावजायोमोन, मावनो हायोमोन। खिन्थु MCLA हिसाबै जोंनि दतमा समस्तियावहाय जों बिदि मोनसेबो खामानि जों नुवाखै, रायजो राजानि खामानि मावनाय। दा जोङो जे खामानिफोरखौ BCDC बा ब्लकनि खामानि स्किमजों कभार खालामनो हाजोबथ'वाखै। बे खामानिखौ जोङो एफा एनैखौ जोङो पकेटनिजों जोङो मेकआप खालामनानै होनो जों सेस्था खालामदों। खारन जोंहा बे समस्तियाव जोंहा दाहालागै माने MCLA गैथ'वा आरो MLAआबो जोंहा बे समस्तियाव गैया। बिनि थाखायनो सरकारनिफ्राय जों आसनि लाबोनायाव एसे खस्थ' जादों। दा बे हिसाबै जों सरकार सालायनाय दोलोआव जिहेथु दङ, जों हानायखिनिखौहाय जे गामिफोरावहाय सरकारि आसनि सहैयाखै, बेवहाय जों जा हायो जोङो माने सहाय खालामनो थाखाय जों आवगायदों आरोखि। आंनि मुङा मर्जेन बर', गामिया निजोमगुरि। लामा आरो कालभारखौ सोर मावना होफैदों? लामा आरो कालभारखौ होफैनाया जाहैबाय UPPLनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा उवां बे एरियानि खोन्दोनि जेसेबां लामा दं बेखौ बानायना होगासिनो दं अननायनि गेजेराव। जोंबो दा बिथांखौ साबायखर होदों आरो। बिथाङा UPPL राजखान्थिनि दोलोनि। दा
आच्चा जों मिथिनो मोन्दों नोंथांमोननि नैबे दतमा बिजाबावहाय सासे एमसिएलए दङ बिटिआरनि एमसिएलए बिथाङा मावना फैयाखै नामा? बिथाङाथ' फैया आरो नायफैयाबो आरो मावनाबो होफैया जों बेखौ जोङो गोजोननाय मोनाखै आरो सोंफैयाबो। फैबाय थानाय समाव नोंथांमोना बिसायख'थियाव सोरखौ मदद होगोन? फैबाय थानाय जोङो बिसायख'थियाव जोङो जा इउपिपिएलनि सोर माबायो दारायो जों बेनोनो गथायनो होगोन गासिबो जोंनि रायजोआ खौसेयैनो जाखाबाय। आंनि मुङा कैलास बसुमतारी, गामिया निजोमगुरि। आच्चा जोङो इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि बिथां मनज एबा उवां बिथाङा दि मावना फैबाय लामा आरो कालभार्टखौ माबायदि मोन्दों गोसोआव? गोजोननाय मोन्दों। थारमाने गोबाव समनिफ्रायनो जोंनि बे जायगाया गोदोसोना थानाय जोंनि गामिया रावबो नायस'ना। गोबाव बोसोर बिपिएफनिफ्राय गोबाव बोसोर खुंबोबाय नाथाय मोनसेबो स्किम जोंनो हराखै। दा दिनैसिमाव पार्टियाव थानानैब्लाबो जों मोननो हायाखिसै। दा खुनुरुखुम जोंना फंबाय उवां सारा अननानै जोंनो गावनि रांजोंनो गावनि फैसाजोंनो खुनुरुखुम एसे बानायना होफैबाय जाहाथे सरकारा नायसननानै फैगौ बोसोरफ्राव बा फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि बे निजोमगुरि लामाया जाहाथे सेन्ट ग्रेभेल मोजाङै मोजां जाफुंसार जायो, दालां जाम्फै गासिबो जाहाथे नायसनजाफैयो बा जोंनो बानायना होयो जों बेखौनो आसा खालायो। बे सरकाराबो जाहाथे जोंनि दुखुथिया खस्थ' थांनाय फैनाय बिदिनो डाक्टार बायदिसिना हमनांगौबा गोबां खस्थ' जायो। बेनिखायनो जोङो रिकुवेस्ट खालायदों जाहाथे सरकारा जोंनिसिम मोजाङै मोजां जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो। जों पार्टिनि जानानैबाबो आसा थाबाय, पार्टिनि जानानैबाबो जोङो दुखु मोन्दों जे दिनैसिम जोंखौ रावबो अनाखै। दा जोंना फंबाय उवां सारा अननानै बेखौ होफैबाय, जोंबो गोजोननाय मोनबाय। बेखिनि।